Chasalo Jampujalani Girls Playground no Cricket Chengkha Puilani Thungremo Jampujola Hatibai Jampujola Police Thungmungno Thungui Batai Mungno Chengsarai Dei Rekha Pandano Songsanai Okrarok Sawi Khnarkha Srairok Samungkuri Samung Drugs Rock Chawi Dofano Circle Tongo Abrungno Katirnani Bagino Uthungmung Pandano Songsajaka Nei Sawi Khnarkha Panda Lua Jinairok Kesana sungo jana mane hamya mai gedalai kalai borong o mane hamya no ya karai kaham lamo himna ningthung বিশেষ খাইছিনি তীব্র সড়ক হানিসে কম যা তাই বরং না आं बेलाय बेलाय कयनो मोसङो लामा काहमो फायबायदि खेलामाय गोरोङै दंदि दिनै थुंबानि जागाव फायदि नरबो थुंबायदि बेलाय बेलाय हामबाय जों दिनाव खेला रायलायमानि हिंखांखे जम्पुजला बिसिबाय जों दै दुलै खालायलायखा कारण सिनो आमचायो बेलायखे ड्राग्स बाय कबुलै दंमायखा आमनि बागै जों अर ड्राग्स जाते नायावै सिनो खेला दुला खालाय दंहांखे बेलायखे सावो नै जों अमहाय डिसिसन लायखा सिनि जम्पु पन्चायत आमनि बागैनो जों सारायरंनो सावो ड्राग्स नायावै अ खेलारंनो नायै सापर्ट खालाय दंमायखा बेलायखे आं जाजागौ आसंनानै कक आं बरनो तकन अक खोतानो मुसुले टाउननि स्राइरक जे योर जेनेरेशन जे ड्राग्स पुगुलि दंलाय दंना बंनो तकन फाइ खेला दुला बाय बिजिं दंथों बा जिकुन कासे एक्टिभिटिस बिजिं दंथों इनके बरक जे काहंगे दंसै ताबा अपकमिंग जे जेनेरेशन दं बरक काहमनानै बं नुगै सिरनानै गावमोन सानमो सङो जे बरक तकन खेला बाय बा जिकुन कासे एक्टिभिटिस बाय बिजिं दंथों का तिनि द पुइलार माने खेला बर बेदि सबै न पुलिस टीम बाय जम्पै बाजार टीम दारनि सिन गिसाला आन मुंके जानको कलै आं जम्पै बाजारनि नि जम्पै जला पुलिस टीम नि अंग बाहेराव मोजां न मा खेला र खेला तो मार तो साउ न खेला ओ जगह खेला सालमनि चले काहम पराय रगो अनेक टाउन दिन ड्राग्स नाय चंबायो अब्रो के कम खाया बंगै खेला दुला चलिन नांगो ओ जगह ठीक दङ जम्पुजला खेला चालनाय रंनो आं धन्यबाद